आं दङ दायो तामुलपुरनि नैबे गोजोन फोथाराव आरो दै गोजोन फोथाराव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों दिनै बर' थुनलाइ आफादनि 61थि जे बोसोरारि जथुमा बेयो जागायबाय आरो बे समाव आङो दायो बर' थुनलाइ आफादनि मानोना गाहाय नेहाथारि बिथां प्रसान्त बर' सार दङ बिथांनिफ्राय आं मोननैसो खोथाफोरखौ मिथिनो नैबे समाव नाजागोन। बिराद गाज्रि मा बुंगोन बे समाव? ना बोथोरा गाज्रि नाथाय थेवबो साखाफाराया जाफुंसारनाय महर मोनबाय आरो बर'फ्रा मोनसे दावहारु हारि आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादा बेखौ मावनानै दिन्थिबाय जे अखानि बोथोरावबो दैज्लां फैसेयावबो जोंनि जि माने नाजानाय जोंनि साखाफारा बे गासैबो जाफुंसारबाय आरो आं रायजो राजाफोरखौ खावलायो बोथोरनि हेंथाखौ नेवसिनानैबाबो जाहाथे बे जथुम्मायाव बयबो बाहागो लाफैयो। गाबोननिफ्राय जिहेतु जागायजेनबाय दा बे बेलायाव बबेनिफ्राय माने बे थान्दैफोरा सफैनो गुबुन हादरनि थान्दैफ्रासो जोंहा सिगां सफैग्रोदों। बांलादेशनि थान्दैफ्रा सफैबाय, नेपालनिफ्राबो सफैबाय, त्रिपुरानिफ्राबो दा बेलासियाव सफैगोन बेखौ आंनो मिथिहोदों आरो गुबुन गुबुन जिल्ला आरो गुदि आफादफोरनिफ्राय जोंहा थान्दै बिथांमोना फैगासिनो दं। दसे समनि उनाव रेबथुमनाया जागायजेनसिगोन आरो थि समावनो जों मोनाबिलि समाव जोंनि थान्दै जथुमखौ जिरायनो हागोन। दा बेजों लोगोसे माने बेहाय माखासे बिजाबफोर बेबायदि सेबखांनाय माबा बेखेवनाय जागोन नामा? गोबांथार बिजाब बेखेवनाय जागोन। दा जोंहा बिजाब आरो बिसम्बि बेखेवनाय हाबाफारि दं। बेहाय गोबांथार बिजाबफोरखौ बेखेवनाय जागोन। जोंना बर' थुनलाइ आफादनिबो बिजाबफोर बेखेवनाय जागोन आरो राष्ट्रपतिनि दारै बे हाबाफारियाव आसाम बिधान सभानि जि रुल बुक बेखौ बर'आव रावस्लायनाय जादों। बे बिजाबखौबो आसामनि गिबि मन्थ्रिया बेखेवनाय होगोन। लोगो लोगो बर' रावा मोनसे आबुं महराव मोनसे अफिसियेल राव हिसाबै बाहायजानायनि मर्यादाखौ मोनगोन आरो लोगोसेनो हादरगिरिया बर' बिहुं मुंनि मोनसे अनलाइन बर' डिक्सनारिनि एप्सखौ बेखेवनानै होगोन आरो बेजोंनो जोङो बर' रावखौ ट्रेन्सलेसनाव माने मदद खालामनायनि थाखाय बाहायगोन आरो फैबाय थानाय समाव जों गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव बेखौ सोनो थाखाय जोंनि नाजाथाबनाय खामानिया सोलिबाय थागोन। गोदान सोलोंथाइ खान्थियाव जों नुबाय बिजाबफोरा गोबां माने 3-4 थाखोनि जि माने राव बानान खान्थि बेफोर गोबां गोरोन्थि दं बे बेलायाव बे नेशनेल इडुकेसन पलिसिखौ बाहायनायनि थाखाय आसाम सरकारा मोनसे माने टास्क फर्स दानानै होदों आरो बिनि अनगायैबो गोबांथार फकास ग्रुप माने बानायदों जे फकास ग्रुपआ बेखौ साजेसन खालामनांगौ आरो गासै सिलेबासफ्रानो सोलायजोबगोन। एबारनि जि सिलेबास सोदांनाय जागोन बेहाय गेना गोरोन्थि गैयाजासे बेखौ खालामनायनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादा जोथोन लागोन आरो बे NEPनि जि फकास ग्रुप बेहाय आं गावनो सोद्रोमा हिसाबै दङ आरो SCRTआ दाहालागै 5थि खेब मावबादा वर्कशप बे बेलायाव खुंबाय आरो बेहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि 4 रोंगोसाया कन्टिनिउसलि बाहागो लागासिनो दं। जों आसा खालामदों एबार गेना गोरोन्थि गैयाजासे फराय बिजाबफ्रा ओंखारसिगोन।